दा गार्डियननि रिपर्टनि मथिबा नैबेफोरो 7टा ओरैबायदि नुथाय जायफोरा दैमा आरो बिलोफोर एसेमान राननानै एबारो नुजादों जाहैबाय। US हादरनि टेक्सास स्टेटआव मोनसे डायनासर भेलि होननाय पार्कआव डायनासरनि आगान नुनो मोन्दों ओरै होननानै रिपर्टआव होदों। बेखौ एक्रोकेन्थ'सरासनि आगान ओरै होननानै बुंदों जाय माने 100 मिलियन इयार्सनिबो आगोल माने थांनानै दंमोन जाहैबाय। सेकेन्ड नाम्बारानो जाहैबाय स्पेननि मोनसे भिलेज जायखौ कस भिलेज होननानै मिथिनानै मोनो। नैबे गामिया लिमा रिभार होननाय मोनसे दैमाजों दैबानायाव लोमसाव जानानै 2022 आव बेखौ नुनो मोन्दों। सेन्ट्रेल इउरपनि एलभि रिभार होननाय मोनसे दैमायाव ओरैबायदि आगोलनि एनशियेन्ट माने अन्थाइ मोननाय जादों जेराव माने फिउचार जेनेरेसनखौ वार्निं होनानै माबा मोनसे लिरनाय दं। बै आगोलनि अन्थाइयाव ओरैबायदि लिरनाय दंमोन जे इफ इउ सी मी देन विप। चाइना हादरनि मोनसे मुंदांखा दैमा यांजी रिभार होननाय बैयाव आगोलनि बेसेबांबा पुराना बुद्धिस्टनि मुसुखा मोननाय जादों। नैबे गंसे गेलेग्रा नाव जायखौ जार्मानफोरा 1943 आव बाहायदोंमोन आरो प' होननाय मोनसे मुंनि दैमायाव मोननाय जादों। बियो इटालियाव दं। US हादरनि मिड होननाय मोनसे बिलोआव थांनाय मे 2022 निफ्राय बेसेबांबा गोबां माने मानसिफोरनि गोथै सह बायदिसिना मोनलाबायदो होननानै खोनानो मोनदों। आरोबाव इटालि हादरनि प' होननाय दैमायाव आगोलनि बेफ्रुयै मोनसे बेसेबांबा गेदेर माने बमा मोननाय जादों।